रिसिभ खालाम फोजोंसो रिसिभ खालामदों आंखौ मानो थगायनांगौ? हेलौ मायो मानो फन हरबाय थादों नोङो? फोजोंसार नों आंखौ मानो एसेबां थगायग्रा जाखो? नों मानसिया अबाव दं मारो बुंनाय? आं न'आवनो दङ। न' माने आं दा गामियाव फैदों। बबे गामियाव? बबे गामियाव जाबावनो जोंफोर गामियाव। नोङो थगायदों न' आंखौ? थगायाखैलै थगायाखै। नों मानसिया मा जामारदों? फोजोंसार नोङो जोंनिथिंजाय फैदोंमोन न'? नोंखौ लुदुमि आब'आ गजासगाव नुथारदोंनो। मा? आंखौ गजासगाव नुदों? आंलाय नोंसोरनिथिंलाय मानो थांनो? आंहा जेबो खामानियानो गैया। आं न'आवसो दङ, गामियावनो दंथारो। होमबा लुदुमि आब'आ नोंखौ नुनाया मा? नोंखौ लुदुमि आब'आ सिनाया आरो गोजानद्रायनिफ्रायबो नुवाखैनो, खाथिनिफ्राय नुदोंनो नोंखौ। ओरै बे दुनियाव आं रखम गोबां मानसिफोर दं मिथिगौना? आं नङा दे, आं नङा, आं न'आवनो दङ। मा नों फोथाया नामा? ओजों थांबा आं नोंखौ खबर होआ आरो। होमबा लुदुमि आब' बुंनाया मा? लुदुमि आब'ना मिस्टेक जादों दे। बिबारि, नों गुबुननि खोथाफोरखौ लानानै मानो माथा गरम जाबाय दं? बे लुदुमिया सोरखौबा नुदों, आं नङा दे। नंमाराना? आंहालाय मा खामानि थानायनि बिथिंजाय थांनो? नङा माने लुदुमि आब'आ नोंखौ नुथार होनना बुंदोंना, बेनिखायसो। आं नङा होनना बुंबायना, नों मानो बुजिया? दे दोनथ', आं गामियाव दङ मिथिगौना? आं लोगोफोरजों दं, दोनथ'। ओमफ्राय नों मानो फन हरबाबो रिसिभ खालामा? थाबनो रिसिभ खालाम दे। नै आं गेम गेलेबाय दंमोन, दे दोनथ'। दे। सरि बिबारि, आं गामियाव गैया। आं नोंसोरनिथिंजाय फैमारदों। आं मानो फैदों, आंहा मा जादों, नोंसोर साननैसोनि उनाव मोनथिगोन दे। नोंसोरनो दा आं खिन्थाथ'नो हाया। थगायनोथ' गोसो गैया इसेबो नोंखौ बिबारि, नाथाय थगायनो गोनां जादों। खाफालानो गाज्रि, माथो खालामबावनो। नोंखौ नागारनोथ' हाया, नाथाय बेफोरबायदिनो लासै लासै नागारनो नाजानांगोन। गोसोआ गाबखाङो आंहा बेफोर खोथाफोरखौ सानबाथाय। मा जामारगोन बिबारिया? सानबानो फाग्ला रखम मोनो आं। बेनिखायनो आं दानिफ्रायनो बेखौ सैया सैया खालामबाय थायो। बिदिनो लासै लासैनो नागारनांगोन बेखौ। खाफालानो गैया, सानाखैमोन आं बेफोरबायदि जागोन होननानै। औ, आंखौ नोंसोरो सोलायदों होननानै मोनथिदों, बुजि मोनदों। नाथाय नोंसोरो सोंबानोथाय आं बोरै खिन्थानो? नोंसोरो सहायनो हानाय नङा। उनाव मोनथिगोन, साननैसोनि उनाव आं खिन्थालायनाङा। नोंखौ बावनो सानदों, मानो बावनो हाला आङो। आइमोन मायो आनै? बर'खौ मोजां मोनथारबायना? औ मोनथ'बाय दे आनै। होमबालाय दिनै आलासि जानो थांनिथ' आमाइनि बिब'लाहानियाव। आं थांनो गोसो गैया माथो आनै। मा गोसो गैयाल' खोनाथारग्रा जाखो आंलाय नोंनि खुगानिफ्राय? जानो लोंनोबो गोसो गैलानो, बेरायनो थांनोबो गोसो गैलानो। होनबा मायावथ' गोसो दं नोंहा? बै राहुलजों? राहुला नोंखौ बेरकाबानो होबाय, नोंखौ जेबो केरखौनो खालामला, नोंखौ खेबसेबो खबरखौनो लायाखै। ना थैदों, ना थांदों, ना जादों, ना जायाखै, बेफोरखौ जेबो खबरखौनो लायाखै। नों बेखौनो मानो आरो सानबाय थायो? आनो बेखौ दाबो नागारनो हायाखै नोङो? बे नकथा मानसिफोरनि थाखायनो नोङो गावनि देहाखौ गाज्रि खालामना लागोन नामा? जाया लोङा गाबै गाबै मा मोनगोन नोङो, हा? बुजायबाबो लाया, खालि गोसो गैया गोसो गैया। जानो होबाबो, मावनो होबाबो, देलायनो होबाबो, अबावबा थांनो होबाबो खालि गोसो गैया। गाबनोबा मोजां मानसिफोरनि थाखाय गाब, बे थके बास गाज्रिफोरनि थाखाय गाबनानै जेबो लाब गैया, मोनथिबाय? ओंखार, दानो थांनो नागिरदों आं। ओंखार, दख'ना गान, बेमारि रखम थाबाय थानाङा, मोनथिबाय? दानो थांगोन आरो आनै? औ, ओंखारखांबानो थांसै। ओंखाम सोंखाम संला, जानो जाहैखानोसै, बेसेबा लिंगासिनो। दे ओंखारदो, बेफोरबायदि न' सिङावनो हाबसोना थाबाय थाबाथाय नोंहा टेनसनफोरा, दुखुफोरा बांसिनसो जागोन। आलासि जानो थांबाथाय गोसोफोरखौ एसे मोजां मोनगोन ना? जागोन दे आनै। ओंखार, दानो ओंखार। बेसे गोजान आनै? 1 घन्टासो जागोन नामा गोजानसाब लामाया। दिनै फैयाबो जानो हागौ, गाबोन नङाबा समफोर फैगोन। दख'ना ला गांसे। हर थालायगोन आरो आनै? औ, थाना फैनोसै, थांनायबो जाखाया। दे ओंखारदो, थाब ओंखार, दा आरो सानबा गुसुंना, दसेनो सानजौगोन। जागोन दे आनै। आंबो ओंखारहैनोसै।
मा खालामबावनो आनै बे फाफि गोसोआ माथो बै धुपनिबासफोरखौनो मानो दाबो बावलांनो हायाखै बावलांनो सानबाबो गोसोआवनो फैबाय थायो आंनि जायगायाव थानायबासो मोनथिगौमोन नोंसोरो आइ आफामोना आरो बिबारि मोनाबो आंखौ बेसेबा बुजायखायोमोन बुजायनाय समावनो जुदि आं बिसोरनि खोथाखौ लानायमोनबा आं दिनै बेफोरबायदि दिनखौ नुनाय नङामोन आंहा दिनै बेफोरबायदि दिन फैनाय नङामोन आंखौ फाफि राहुला धोखा होनो मोननाय नङामोन गोरोन्थिया आंनिनोमोन राहुलखौ फोथायनानै मोजां मोननाया आदा मा खामदों गब्लि आदा आङो ओंखाम संबाय दङ र' ओमफ्राय नोंसोरलाय माथो खालामबाय दङ ओमफ्राय लाफाथि बाजैयालाय मा खालामदों ओंखाम संदों ना मायो दङ ओरैनो ओंखाम संथ'वाखै माबा आइया गैया नामा गब्लि दङ माबा गब्लि जोंफोरो गुवाहाटियाव थाला गाबोन न'आव थांसै मानो आदा गब्लि खाफालानो गाज्रिलै आं मावनाय कम्पानिया गैला मा जाखो आदा नोंसोरनि कम्पानिया गैया अर नांनानै खामग्लिजोब्बाय कम्पानियानो गैला मा आया दालाय न'आव फैनानै माथ' खामानि मावना जागोन आदा गुवाहाटियाव थानायाव नोंसोरो थाइसे थाइनै मोनोमोन बेनोथ'लै गब्लि दा थाङाबाबो जाया रुम भाराबो होनो जाबाय दा जोंफोर खारखुमा लांनांगोनसो मा रुम भाराखौ होबोनो हाया होमबा रुम भारायानो गैयाबा फैसायानो गैया होनदों दा गब्लि दा आखायाव 500ल' दङ 600 दङमोन नै माइरं गैयामोन माइरं लाबोबाय आं होमबा दा थोगोन आरो नोंसोरनिया भाराया मोनथियालै बेखौनोथ' गब्लि आइनो खिन्थादे जागोन दे आदा दे होमबा दोनथ'ना ओंखाम संनि र' आं मा नोंसो ओंखाम संगोन लाफाथि बाजैयालाय बे खुद्रिबायसो दङ न'आव थांनो नागिराखैलै न'आव थांबा आरो बिमा बिफाजों बुजानो गिदों बियो जोंहानाव फैनानैलाय मानो बुनो दे गावसोरनि न'आव थांबासो बुगोन बेनोथ' बेखौनो गिगासिनो बियो दे होमबा दे आइनो खिन्थानाय औ जागोन दे आयै आयै मायो मा जाखो आयै आदामोना गाबोन न'आव फैसिगोननो फैसिगोन माने फैथारसिगोन नामा औ आयै आदाया जा कम्पानियाव खामानि मावोमोन ना बे कम्पानिया अर नांजोबदोंनो सोरबा अर लागायना होजोबदोंनो गैलानो दा कम्पानियानो मा औलै आयै दालाय न'आव फैनालाय माखौ जानो नागिरदों मा मावना जानो नागिरदों आरो न'आव फैबाथाय बियो बादुलाथार जागोन दानो खामानिखौनो मावनो नागिरनाय नङा दाथ' सेंग्राबो नंला हाबा खालामबाय गुवाहाटियाव खामानिनि आंखाल नांदों आरो न'आवदि फैनो नागिरदों गुबुन खामानि नागिरनानै मावनो हाया मानोथ' न'आव फैनांगौ जाखो हिन्जावखौ मा जानो नागिरदों बियो औलै आयै जोंनोनो जानो थोआ आरो बिसोर फैबाथ' साब्रै जागोन नङा नोंसा आदाया जुदि हाजिरा खामला मावनो थाङोबा बिदिनो सेबैबाबो सोलिनो हागोन देनाय दा नोंसा आदायाबो खामानिखौनो मावनो नागिरा न'आव थाबा बेनिखायनो आङो गुवाहाटियाव थानायावनो मोजां मोनदोंमोन दरमाहाबो मोनोमोन बुरजायैनो गामियाव फैबाथाय मालाबा हाजिरा मोनगोन मालाबा मोननाय नङा बिदिबा माबोरै सोलिनो हानो देनाय सेंग्राबो नंला बिसोरनि कम्पानियावसो अर नांनो मोनबाय होमबा बे लाफाथि बाजैयानो फायगौ गैया खोनालै आयै बिदिखौनोथ' बुंनांसिगोन आरो फैनो नागिराखैमोननो न'आव बाजैया माने बुजानो गिदिंनो बिमा बिफाजों बुजागोनबो बियो न'आव थांबाथाय न'आव थांबा बुजामारगोन खोना बे बिमाजों बुजागोनथ' र' सनसबितजों हाबा जादों बियो सनसबितखौ इसेबो सैखाया ओरैनोबाबो सनसबित मा जोंखौनो सैया बेसेबा मुगैखायो बिदियाव बुजाया मा देनाय बेनिखायनो मानसिफोरखौ गोरिबबाबो धोनिबाबो रावखौबो मुगैनाङालै बांद्राय जोंहाखौ मुगैनायखायनोथ' फिसाजोआ दा जों आदाखौ मोनबायना अबेसे नंगौ र' नंनायालाय आइ बिमाया जोंफोरखौ इसेबो सैनायानो थाङा मुगैयो नै फिसाजो आरो सिरि सिरि खारखोमालायनानै हाबासो जागार गारबायहाय जोंनि फिसालाफोरजोंनो गैया बेयो सिख्लाखौबो गाजानो होनाय नंखाया दोखो बुजाखागोन बेयो थांबानो बुआबा जाब्बायसि दाउ बिमा रखम रागा जोंना दंखायो बिमाया आंखौनो मा बुङाखैमोन बिमाया दाबोसो रागा जोंना दङ आं दा बेफोरखौ बादहोर' दा फैनानैसो सनसबिताबा खामानि मावनो थाङो ना थाङा हाजिरा खामला मावनो थाङो ना थाङा ना न'आवसो ओरैनो थाबाय थायो बेखार थै होमबानिया हिन्जावा जोंनिबायसो ओंखाम रानना थानांसिगोन आरो लगनै मालाबा बिसा सानसेबो रानना थाफेरायानो खोना जोंनिया आरो रानना थानाय अयबास दंखायो बेलाय जोंहानि अबस्थाफोरखौ मिथिखागौ माथो बेखौलाय सोरथो जों आदाजों हाबा जानो होदों दालाय आरो मा दा जोंफोर जेरै सोलिना थायो बिबो बिदिनो सोलिना थानांसिगोन हाबा जाबाय जाहाथे नंगौ र' नंनायालाय
दाउखि सिलिं मोखां नामालाय सोलायलायखो आरो नङा दिनै माबा आं नोंनि मोखांखौ गोबोरखि मोखां साइज नुवाखै बोरैबा दाउखि सिलिं मोखांसो नुदों दा जायखिजाया बेफोर खोथाखौ बाद हो दाउखि सिलिं मोखां ओइ नोङो माबा गुबुन खामानि नागिरदोंब्ला न'आव थाङा दे न'आव थांबा आंखौ आइया बुगोन नोंहा नोंनि न'आव थाङाबानो जागोन आरो नोंसानि न'आव थांबालाय बुजाखागोन नङा नोंसानाव फैनानैबो जुदि आंखौ बुफैयो आं बुनो हाया ओमफ्राय ओइ नोंसानियाव आं थांबा जुमाय संनासो जानांगोन ना मायोहाय आं खिन्थु जुमाय सावा दे आं बुंना दोनखाबाय आं खामानि मावनो हाखाया सानफ्रोमबो आङो साब्रै मानसिनि थाखाय ओंखाम ओंख्रि संनो हाया दे बुंना दोनखाबाय बाल आं एसेबां खामानि मावनो हाया आं थैलांगोन मानो हायालै गुबुन हिनजावफोरा हायोबा नों मानो हाया एखे मानसि बयबो मानसिनिया हायै खामानि जेबोआनो गैया मिथिबाय नाजाबाथाय दरखार गैयालै नाजानायावबो गैखाया खस्थ'नो आरो नों बेफोरबायदि बुंबानो जादों नामा नोङो आंखौ ब्रा जबरदस्तिसो हाबा खालामदोंमोन मिथिबाय आं नोंसानि सिख्ला लानो गोसो गैखाया ओरैनोबाबो दरखार गैया रावनोबो ओंखाम ओंख्रि संना जाहोनो मालाबा मास मोनसेयाव बोथिसे संनो हागोन आरो मा दरखार नांगोन दे आंनि नोंसा आइमोना मा जायो ना आंनि बिखुनजो जायो ना मा जायो आंथ' मालाबाबो नोंखौबो हौवा गनायना लानो हाया आरो नोंसा आइखौबो बिखुनजो गनायना लानो हाया मिथिबाय गनायना लाबाबो लायाबाबो दा नों आंजों हाबायानो जाबाय दाथ' नोंखौ नोंसानि न'आवबो लाखिया जोंहानाव थाया सोरानोथ' थागोन जोंहानोथ' थाखानांगोन नोङो थैनायालागै आरो नों हिनजाव बुरि हाबा जाखोन्दाखौलाय सोर लांबावनोसै मानो लाङा जानोसै खथ' हिनजावफोरा खारगासिनो सेंग्रा साफा नायनानै बोरैबा मोख्रि साइज मावजि बुन्दि साइज हिनजावफोरानोसो खथ' हेन्साम सेंग्राफोरजों खारखुमागासिनो आरो आंथ' बेसेबा बिउटिफुल गार्लबावसो नोंनि खर'नि खलथायाव जेबो गैला नामा खर'नि खलथायाव आंनिया मेलेम दङ मिथिबाय नोंनियावसो गोबोरखि गोजा दङ मालायनि लाइफ धंस खालामग्रा सालारि माने लाइफआव नोङो आंखौ सुखुयैनो थानो होखाला आरोना गामियावलाय आरो मानो थांबावनांगौ जाखो माने आंखौ खस्थ' होनायनि मथलब आरोना आंखौ खस्थ' होगोन बिराद खामानि मावनो होखागोन ना नोङो आंखौ ओमफ्राय दैज्लां बोथोरावबो आंखौ खम माइ गायनो होगोन ना नोंसोरो हाजिरा खामला खम गायनो होखागोन माने आंखौ सान्दुङाव फोराननानै बुथारनो नागिरदों आरोना नोंनि मथलबा बेफोरबायदिसो नोंनियालाय साननायानो मा एसेबां गेसावब्रा आं जेबोखौनो सानाखै बेफोरबायदि खोनासंनानै लाखा आं खिन्थु रावनोबो हाजिरा खामला मावनानै जाहोआ दे हाजिरा खामला मावनायखौथ' बादो ओंखाम ओंख्रि संनाबो जाहोआ आं बुंना दोनखाबाय जानला मानला सानबाय थायोब्रा दै नोङो खामानि मावनोनो एथ'ग्रा गिगासिनो ना नों हारसिं मावनो मोननाय नङा दे आइमोनाबो गब्लिमोनाबो मालाय ओरैनो थाग्रा मानसि नङा गब्लियाबोथ' मालाय खरिबाबो हायाबाबो ओंखाम ओंख्रि संना जायो थां जिफोरा थां थफ्लायहैदो दै आं थाङाखै आंखौ इसेबो बुजिया आंखौ हारा खास्ति जाहोनोसो हाबा खालामदों बियो बेसेबा बादुलिखा मानसियानो आरो बेसेबा गेसावखा गोसोआनो आबा फोजोंसार न'आव दंना गैया ओइ गादावरि आयं मानसियानो गैया गाख्रबाय दं नोंहालाय मानसियालाय मालाबानो ओंखारलांबाय माथो अबाव थांखो मानसिया आं सोंदोंमोन अबाव थाङो आदा होननानै ओमफ्राय मानो नांगौ बिदिसो बुंगारगारदों आंखौ मा दिनैबो बेफोरबायदि बुंदों नोंखौ नङा मानसियानो मानो मोजां जानो रोंला बियो सिगांलाय बुंदोंमोन दाहार थानायखाय टेनसन जादोंमोन होननानै दाहारखौबो मारिना होबाय एबार आरो मा टेनसन जाबावखो बिहा मिन्थियालै आयं मा सामार खोथा एसेबां मोजां मानसियानो सिगांबा जोंफोरखौ एसेबां आगै होननानै गाबज्रिबाय थायोमोन दा गैला दाथ' आं माथो होनोनो गिग्रा जाबायसो आयं रागा जोङो माबा मानसियानो थाबनो वाइ आदाया मा जामारदों आंबो सेम्पु लाबनो होफानो नागिरदोंमोन नाथाय नाङा लाबफाय आं ओरै बुंदोंसो मा जामारदों आदाया मानो खिन्थाया नों मोजाङै सोङाखै मानो बिबारि बाजैयाबो एसेबां खबर लानो फैलायबाय जोंलाय सानदोंमोन मोजां जासिगोन होननानै सिगांनि बायदि जाफिनसिगोन होननानै नाथाय गैया बेनो बे मा जामारदों आदाया मिन्थियाहाय दाहारखौबो माथो सोरखौबायानो माखौथ' टेनसन लाबावदों बियो ना फोजोंसार आदाया सिरि सोरखौबा गोसोथोबावोमोनलै गारजादों खोना बेनिखायनो दुखुआव दं
सोआहाय मा गांजेमा गोसोम रानि आयं बिबारिखौनो गोसथोयो बियो आरो रायज्लायनायखौनो खोनाखाया माथो जा रायज्लायनाय खोनायो बिबारि बिहामजोंनो रायज्लायो औ नंगौथ' आरो आयै सिरि सिरि गोसथोमादोबो जानो हानाय आजिखालि मबाइलनि जुग मा मोनथिनो दे आरो फोजोंसार आदायाथ' न'आव थाबाय थायाना दा जेनेबा बाहेरायाव थांनानै रायज्लायानो आरो WhatsAppफोराव रायज्लायखुमाबाय थायो खोना आरो गावनि रुमाव सिरि सिरि रायज्लायखुमायो खोना जों खोनाया नालाय हे बिबारि बिहामजोनि अनगा रावखौबो मोजां मोना खोनाहाय बियो होमबा मा टेनसन दंबावो बिहा आयं ओमफ्राय मानसिया मानो रागा जोङो मानि थाखाय आथो होनोनो गिग्रा जाबाय आं मायबाफोर लायनो थाबाबो आं बेनिखायनो बुंलायानो बेखौ बेनिखायनो आङो दखानाव थांनानै लायो हारसिंनो सिगांबा लाबना होफैयोमोन दा आरो माथो होनोनो गियो आं गिनाय मोनसोबायहाय गांजेमा गोसोम रानि आयं मा जामारखो बियो जोंबाबो खिन्थाया अजाफोरखौनो नायनांसिगोन खोनाहाय औ आयै आदाया बांद्राय सोलायबावबायसो अबाव थांनो होनबाबो मोजाङै खिन्थाया मा जामारखोथाय ओमफ्राय बिबारि बिहामजोजों रायज्लायोना रायज्लाया दा रायज्लायनायखौनो खोनाला माथो माबाल'सो खोनायो बिबो दसे बिबारि बाजैखौ खेबसे खबर लाबाव नङाबा औ दा बेखौ खबर लाबाबो मा जानो बिनिबो खिन्थायाबा प्रब्लेमफोरखौ नङा थेवब्लाबो सोंनाय नायनाय फन हरना हरा रायज्लायना रायज्लायालालै बारा रायज्लायला सिगांनि बायदि रायज्लायथारला आरो फनाबो गाबबाय थायो रिसिभखौनो खालामा बिबारि बाजैयानो हरबाय थायो खोना रिसिभबो खालामा औ आइ लैथोस्रि दायो नों बाजैखौ फन खालामदे मोजाङै रायज्लायना रायज्लाया सोंबानो जाबाय आंनिबाथ' मोजाङै रायज्लायला खोना आयै रायज्लायनायखौनो खोनालाबा बाजैयालाय हरबाय थायो खोना रिसिभखौनो खालामा मबाइलानो गाबबाय थायो मा मानसियानो मा जामारखो थेवब्लाबो ओंखामफोरखौलाय एसे जाग्रा जादों र' सिगांनिख्रुइ बै साननैसो सिगां जानायानो थायाखैमोन दा एसे जाग्रा जाबाय ओंखाम जाबा मा जानो आयै मोजाङै रायज्लायनानै थाङा जोंफोरजों मायबा सोंबाबो खिन्थाया माने आदानि मोखाङाव खुसिखौनो नुला बिनि गुस्थियाव मिनिनायखौनो नुला रागाल' आरो टेनसनल' नुखायो औहाय बिखाफोरखौसो दुब दुब मोनजोब्बाय आं